Mời phụ để cho sư. Gặp đông quân, gặp đông là sư. Gặp nó Gặp đông là sư. gặp nó chứ không nữa rồi. Đáp sư phải đáp sư. Sư bay. जों थांना दा बोराय बुरै गुजरातआव खामानि मावहैदोंमोन दा थांनानै बिदिनो मेनि 17 थारिख आव फैनायनि न'आव खोथाखा बुधबार 6टा बेलासिनि फैनायनि खोथाखा बे फैनायनि उनावनो बियो आंखौ थगायनाय बायदि खारखोमाना दङ मेफाल हौवाजों बे मेफाल हौवानि जाहैबाय नामा किरान होनो आं दा बेखौनो खावलायदों रायजोफ्रा नुबायदोंब्ला गाहायाव फन नाम्बार होनाय दं बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय आं बेखौनो खावलायो आं न'खराव दा एखेबारे झामेला जागोन दं आंहा सासे दङ गथ' फिसाज्लाया 9 बोसोर जानाय आं दा बेखौ माबोरै फोथांगोन मा खालायगोन आं बेखौ दा दुखुआव जाल्लायाव दंगासिनो दं आरो आं न'आवखौ हिनजावखौ फैफिनजानो लुबैदों आं गनायगोनबो आरो लागोनबो बेनो आरो आंनि बुंनांगौ इथिनो सेंग्राखौ नों सिनायखायो नामा आं सिनायो आं नुखानायखा आं बिनि फट'खौबो गासिबो होजोबगोन मा जायगानि बे सेंग्राया बेनो जाहैबाय गुवाहाटी कार्बि आंलंनि सेंग्रानि नामा किरान होनो नामा